टिकेट लानायनि सिगां आं खामफा बरगयारि बिथांखौ खावलायदों नोंथांनाव जा एसे एनै रां दंबावो बेखौ जिमायनानै रायजो जानो नाजादो। थाखाखौ गारनानै हाग्रामाजों बिट्रेड खालामजा। बिपिएफआ दिनैनि दिनाव देरहानायनि लामायाव गैला। हाग्रामाया गावनि राइट हेन्ड चन्दन ब्रह्मखौनो जुदि सिनायलाब्ला, गावनि राइट हेन्ड साफ्रोमबो बिपिएफ दैदेनगिरिखौनो सिनायलाब्ला, गावजों आगसि आगदा थानाय बिएलटि लिडारफोरखौनो सिनायलाब्ला, गाबोन जेननानै जेब्ला खाम्फा बरगयारिया लाथिख' जागोन रांखान्थि बिथिङाव, बेखौबो बिथाङा जोगारखागोन। बे 100% कनफार्म। बिथांखौ गिबियाव आङो बेस्ट अफ लाक जासिग्रोबाय, गाहाम हामलायथि जासिग्रोबाय। इसोरा बिथांनि गाहाम देहा, गुफुं देहाखौ जेब्लायबो नोजोर होबाय थाथों। बिथाङा सासे गाहाम बा मोजां बर' दैदेनगिरि। डेम'क्रेसियाव बयहाबो मोन्थाय दङ राजखान्थि गेलेनो बा राजखान्थियाव बाहागो लानो। बिथांनि देरहासारनायखौ आंबो लुबैयो, देरहाथों। खिन्थु मोनसे खोन्थाया सैथो, बिपिएफआ दिनैनि दिनाव देरहानायनि लामायाव गैला। टिकेट लानायनि सिगां आं खाम्फा बरगयारि बिथांखौ खावलायदों नोंथांनाव जा एसे एनै रां दंबावो बेखौ जिमायनानै रायजो जानो नाजादो। थाखाखौ गारनानै हाग्रामाजों बिट्रेड खालामजा। मानोना आं दाखालिबो होनदों, हाग्रामाया गावनि राइट हेन्ड चन्दन ब्रह्मखौनो जुदि सिनायलाब्ला, गावनि राइट हेन्ड साफ्रोमबो बिपिएफ दैदेनगिरिखौनो सिनायलाब्ला, गावजों आगसि आगदा थानाय बिएलटि लिडारफोरखौनो सिनायलाब्ला, गाबोन जेननानै जेब्ला खाम्फा बरगयारिया लाथिख' जागोन रांखान्थि बिथिङाव, बेखौबो बिथाङा जोगारखागोन। बे 100% कनफार्म। मानोना जिखुनु दाय, गावनि दायखौ एरायनो थाखाय जिखुनु माबाखौनो बियो माने रिपिट गाज्रि जोगारनो हायो। आंथ' दाखालिबो नोंथांमोननि मिडियायाव होनखादों, दिनै जुदि नोंथाङा हाग्रामाखौ सोङोब्ला बिआर फेरेंगाया नोंथांनि सायाव अजद दैखांदों जे नोंथांनि बिहावा 150 बिगानिख्रुइबो बांसिन रिजार्भ फरेस्टखौ धंस' खालामनानै साहा बागान गायदों। बे साहा बागान गायनाय नोंथांनि बिहावनि सायाव इउपिपिएल दोलोआ दिनै सरकारा एक्सन लानो नागिरगासिनो दङ। होमब्ला नोंथाङा मा बुङो होननानै हाग्रामाखौ सोंबा बियो मा होनगोन मिथिबाय? थोद जाम्बा, आंहा बिहाव गैया, बे आंनि बिहाव नङा होनगोन। बे क्लियार। गतिके हाग्रामाया गावनि पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय जिखुनुखौनो मावनो हायो, जिखुनुखौनो बुंनो हायो। जोङो जुदि 14 नं चिरांदुवार बियाबनि बाथ्राखौ सानोब्ला, रुनिखाताखौ बिपिएफनि मेइन दुर्ग होननानै बुङो, खरं होननानै बुङो। खिन्थु बे रुनिखातायाव दिनै बिपिएफनि जा सापर्टारफोर, बियो लाथिख' जानो थांगासिनो दं। आं बुङा लाथिख' जाबाय होननानै, थांगासिनो दङ। गतिके बावैसोनो रुनिखातायाव जोङो 700सा जइनिं खालामनायनि थाखाय प्रग्राम लादों। आरो बे प्रग्रामखौ जोङो फुजानि सिगाङाव लागोन आरो खाम्फानि न' सेरावनो लानाय जागोन। गतिके दिनैनि समाजाव सान्थि आरो जौगालु बे बाथ्राखौ लानानै 21st सेन्सुरिनि सुबुं हिसाबै गासैबो लुबैयो। जाय असान्तिनि राजा हाग्रामा महिलारि आरो बिनि सान्थ्रि गाहाय खाम्फा बरगयारि, बिथांमोननि दैदेननायाव जाबायदि माने पलिटिकेलि लाभालाभनि थाखाय सोरबा सोरबाया ब्लाडसेड लाबोदोंमोन, कनफ्लिक्ट लाबोदोंमोन, बेफोरनिफ्राय उद्रायनाय मोननानै मानब गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल दोलोनि जा खुंथाय राहा खान्थि, बेखौ मोजां मोननानै दिनै दोलै नोगोरै फैगासिनो दं। अबयसे हाग्रामाया दा मोनसे जइनिं प्रग्राम देखायगासिनो दङ। मोनसे समाव बिपिएफखौ गिनानै बिटिसिनि मानसिफ्रा बिपिएफखौनो सापर्ट होजोबखादोंमोन। गतिके बै बिपिएफआनो बिपिएफआव जइनिं जानायनि खुनु मिनिं गैया, बेखौ जोङो प्रमान होनो हायो। मैया बाक्सानाव उदालगुरियाव मोनसे जायगायाव जइनिंनि मोनसे माबा हगारदों, नोंथांमोननि मिडियानिफ्रायनो भिडिअ हगारदों आसामिसना। মই বিপিএফ আছিলোঁ, মাজতে অলপমান মানে মিটিঙে কামে ওলাবলৈ সক্ষম হোৱা নাছিলোঁ, অসুবিধা থকাৰ কাৰণে আকৌ এবাৰ আজি মই বিপিএফত জইন হ'লোঁ होननानै बुङो। আকৌ एबार आरोबाव खेबसेबाव बिपिएफआवनो दंखायोमोन, माने मानसिफोरखौ देखायनो थाखाय बिपिएफआवनो जइन जाफिनदों होननानै। लासिं सिं बाथ्रा आरो
नाथाय बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा बुङो आफादगिरि बिथाङाबो बुंदों बिथांमोननि जयनिं प्रग्रामावनो जिल्लानि मानसिफ्रा मोना मोना थांनानै हर थांनानै बादा होयो बेसेबां जयनिं जानानै मोनसे खोन्थाखोनाय जेब्ला जोङो हाग्रानिफ्राय फैदोंमोन सिजफायार खालामनाय एकर्ड खालामनाय गासिखौबो माबानानै बे समाव नोंथांमोननि सांबादिकफ्रानो जोंखौ सोंदोंमोन जे नोंथांमोनखौ सोरबाया जर जबस्ति लाना फैदों नामा होननानै आं बेवहाय थोंजों फिननाय होदोंमोन मानसिखौ अन्थाइखौ थिखांना लाबोनो हागौ खिन्थु मानसिखौ थिखांना लाबोनो हाया। दिनै मानसि बे मानसिखौ जों खानानै दोननो हाया। सोरबाया थांनो गोसो जादोंबा बे थांखागोन आरो सोरबाया थांनो गोसो जायाखैबा बेखौ हाजारखि नाजाबाबो बेखौ लांनो हाखाया। गतिके गोसो जानाय मानसिया थांदों बिथांमोना लांनो हायिनि थाखाय मानसिफोरजों फुस्लायबाबो थांजायैनि थाखाय बे बाथ्राखौ बुंदों। बेफोरथ' अनला ओंख्रियाव आगान थायै रावफोरसो।